IIT हायद्राबादाव बिटेक केमिकेल फरायहैनो गोसो लाइमोन फरायसा कुणाल बर'आ नाथाय रांखावरिनि आंखालाव मुं थिसननो गोब्राब जादों फरायसा कुणाल बर'आ लाइमोन फरायसाया एन्ट्रेन्स आनजादखौ उथ्रिसारनो हाबाय नाथाय नखराव रांखावरिनि आंखालजों सैनांनाय फरायसाया मुं थिसननो थाखाय गैया थोजासे रां बेनिखायनो फरायसा कुणाल बर'नि बिमा-बिफाया बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनिसिम मदद मोननो हास्थायदों। उदालगुरि जिल्लानि कलिंदुवार बिटिसि बियाबनि हरिसिंगा खान्थालगुरि गामिनि जादु बर' आरो रिया बर'नि फिसाज्ला कुणाल बर'आ बिटेक केमिकेल फरायहैनो एन्ट्रेन्स उथ्रिसारबाय लोगोसे मुं थिसननोबो IIT हायद्राबादाव मासिबो मोनबाय नाथाय बिथांनि फरायनाय जिउआव रांखावरिया बारनो हायै जेवरा जानानै दं। बिफाया सरासनस्रा ई-रिक्सा सालायना नखर सामलायो बेबो थोजासे नङा। फारसेथिं कुणाल बर'आ हायद्राबादनि IIT आव बिटेक केमिकेल फरायहैनो गोबां रांनि गोनांथि जानायलाय बिटिसिनि गाहाय खुंगिरि रायजोनि फोथायजाथाव सुबुं अनफावरि हाग्रामा महिलारि बिथांनिसिम रांनि मदद मोननो हास्थायदों बिमा-बिफाया। आं माने दा IIT हायद्राबादाव माने बिटेक खालामगोन बिटेक खालामनानै कलेजाव माने प्लेसमेन्ट मोनखायो आरो जोंना डाइरेक्ट माने कानेक्सन थाखाय माने कम्पानिफोरजों माने डाइरेक्ट साकरि मोननायनि फिक्स थाखायो आरो ना एसे खस्थ' खालामनांगौ आरो बे समाव जिहेतु नोंथाङा एन्ट्रेन्सखौ होबाय एन्ट्रेन्स होनायाव नों बेवहाय मोजां फिथाइखौ लाना फैनो हाबाय दा बबेयाव होदोंमोन एन्ट्रेन्सआ माने इयो अनलाइन मडसो जायो माने JEE मेन आरो एडभान्स थायो आरो फार्स्टआव JEE मेनखौ क्वालिफाइ खालामग्रोनांगौ ओमफ्रायसो एडभान्सखौ होनो मोनो। कचिंफोर लादोंमोन कचिंआ माबायाव अइल प्रज्ञान सुपारथारदि नगावआव लादोंमोन ओमफ्राय दाहाय बेवहाय थांनोबाथ' गोबांखिनि रांनि खरसा गोनांथि जाहैयो IIT हायद्राबादाव ना जायो न'खरनि अबस्थायाबो मोजां नङा मा सानदों माबा मोनसे खालामनांसिगोन आरो ओमफ्राय गोसो दोङो फरायनोथ' गोसो दङ। आंनि फिसाला आं खुलुमबाय आंनि मुङा मुस्रिमा रिया बर' आंनि फिसालानि मुङा श्री कुणाल बर' आङो हरसिंगा खान्थालगुरि उदालगुरि डिस्ट्रिक्ट आङो मानो बेखौनो बुंनो सानो आंनि दा फिसालानि फरायनाय बेलायाव जि गथ'आ जाहा IIT मोनदो हायद्राबादाव बिनि थाखाय जोंहा रांखावरिनि थाखाय बहुद गोनांथि बिनि थाखाय सोरबाफोर माने जोंनि बिटिसिनि चिफ मिनिस्टार हाग्रामा महिलारि सारखौनो आङो अननानै माने रिकुवेस्ट खालामदो आरो आंनि बे रांखान्थि बेलायाव मदद खालामगोन होननानै आं माने बेखौनो जेनेबा दिनैनि बे सानाव बुंफोरनानै होनाय जाबाय आरो नाथाय आंनि गथ'आ जे फरायनो गोसो नाथाय जों आरो थाखा फैसानि बेलायाव जोङो होनो हायाखै नाथाय बिथांमोना जे अननानै जि 4 बोसोर फरायनांगौ आंनि गथ'आ 4 बोसोर फरायनो थाखायथ' जि जोंहाथ' बेबायदि रांखावरि गैया जा आंनि हौवाया आंनि फिसाया माने बेटारि गारिसो सलायो नाथाय आरो जोंहा जेबो न'खराव गैया जेबो बिनि थाखाय जों रांखावरिनि थाखाय गोनांथि जानानै फैदों बिनिखायनो आं हाग्रामा सारखौ गुरैयै खावलायनाय माने आंनि फारसे आरो अननानै बिथां सारा जोंनो माने एडमिसननि फिसखौ जोंहा एडमिसना 22 तारिखआव जागोन एडमिसननि फिसखौ होगोन होननानै आं आसा खालामदो आरो बेनो आंनि गुरै खावलायनाय। बावैसो साननैसो जों नुदोंमोन ससियेल मिडियायावहाय बेबायदिनो IIT फरायनो थाखाय हाग्रामा महिलारिया मोजाङैनो माने मोनसे फरायनो फादार्सनि थाखाय रां माने माबादोंमोन दान होदोंमोन बे बिटिसि ओनसोलनि थानाय क'क्राझार जिल्लायावहाय मा बुङो बेनि बेलायाव नोंथांमोनाबो बेबायदि फिसाफोरखौ मोननो थाखाय मा हास्थायहरदों माने बिथां सारा जे बहुत मा होनो हेल्प खालामदों बिनि थाखाय जोंखौबो जेनेबा जाहाथे सारा हेल्प खालामो बिनि थाखायनो आङो बे ससियेल मिडियानि गेजेरजों बुंफोरनाय जाबाय। दिनैनि बेलायाव आं हाग्रामा सारनि जेनेबा जि निउस लाइभआव होबाय थानाय नुदों गोबां मानसिफोरखौनो जिबायदि मदद खालामनाय नुदों जाहाथे जेनेबा आंनि गथ'आबो जि बिटेक फरायनो नागिरदों हायद्राबादाव IIT बिनि थाखाय जोंहा रांनि बहुत गोनांथि जानानै फैदों बिथां सारा जोंखौ हेल्प खालामोबा जों मोजां मोनगौमोन आरो दा जिबायदि आंनि गथ'आ 22 तारिखआव जि माबा दोङो एडमिसन दोङो बे एडमिसननि थाखाय फिसफोरखौ होयोब्ला मोजां जागौमोन होननानै आं गुरै खावलायनाय थाबाय। आंनि नामा मुस्रि जादु बर' आं हरिसिंगा खान्थालगुरि डिस्ट्रिक्टआ उदालगुरि आं बेखौनो बुंनो सानो जे फिसालानि बेलायाव आंहा बिराद रांखावरिनि गोनांथि फिसालाया हायद्राबादाव IIT बिकम फरायनो थांगासिनो दं बेयाव रांनि गोनांथि जादों बेखाय सार हाग्रामाखौ एसे अनसुंथाइ हरनो थाखाय आं गुरै खुलुमनानै खावलायहरनाय जाबाय। माने एडमिसननि थाखाय नङा होमबा बिथांनिफ्राय जिथु एसे मदद बिदों गुरै खावलायहरदों आरो गुरै खावलायहरनाय जाबाय।